बेखौ सिफायसिगोन आफादखौ आरो बेनिखायनो बहाय जोंनि बिसेसकरि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो वेस्टार्न जननि जोंनि मा होनना बुङो बिर जोहोलाव बिथांमोना बहाय ज' जाफैदों बेबायदि एक्स एनडिएफबि बा फर्मार एनडिएफबि सारेन्डार एनडिएफबि बेबायदि जोङो नामाकरनाव जोङो थालिया जि माने संगठनफ्रानो बा जिबायदि आफादफ्रानो माने हाथियारजों लोब्बा बा बेबायदि संगठनफ्रानो हाथियारनि मा होनना बुङो मुं बेबायदि एसे माने नांदेनो बेबायदि माने आफादखौ जोङो माने दोनला जों जोंनि एनडिएफबि प्रग्रेसिभखौ आरो जोङो माने आपिल खालामगोन जाय मा होनना बुङो एनडिएफबि गुबुन माने हान्जाफ्राबो फेक्सन्स बिसेसकरि दिनै सावरायग्रा ग्रुप थाबाय बेनिफ्राय रन्जन ग्रुप थाबाय बिथांमोनखौबो जों खावलायगोन जे जोङो मोनसे फाउन्डेसनाव जाहाथे जों थानो हायो दा बेनिखायनो एनडिएफबि प्रग्रेसिभनि बाथ्राया एकदम स्ट्रं आरो बहुत माने क्लियारखा जे बेबायदि खुनु माने एक्स एनडिएफबि फर्मार एनडिएफबि बेबायदि नामाकरनाव जोङो माने दोना जोङो मोनसे दैमु फाउन्डेसन बा दैमु एनजिअ गिदिरथार मोनसे बेबायदि जोङो एनजिअ बानायगोन आरो बे एनजिअनि सिङावनो साफ्रोम एनडिएफबि प्रग्रेसिभनि दैदेनगिरि आरो केडार मावथि लोगो बिथांमोना जाहाथे बे दैमु अर्गानाइजेसननि जाहाथे बाहागो जायो बेबायदि जोङो मोनसे डिसिसन लादों आरो बेनिखायनो गुबुन गुबुन आफाद बिसेसकरि जोंनि एनडिएफबिनि फेमिलि बिथांमोननि माने दैदेनगिरि आरो मावथि लोगो बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे माने दैमु फाउन्डेसन बियो बिराद मोजां मा होनना बुङो बर' हारिनि बा रायजोनि बा ओनसोलनि बेबायदि जोङो जाहाथे खामानि मावनो हायो जोंनि बोसोराव जोंनि नेसनेल लेभेल फाउन्ड बड'लनि जे मोनांदे सारमोन दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनै मान आरो आदरजों बरायनानै मान बावबाय आरो जोंनिफ्रायनो जोङो आंनि समनि मान आरो आदरजों जोंनि अननायजों सिगां होनाय जाबाय आरो उननि हाबाफारिखौ जोंनि मानगोनां सारमोनहा गोसो गुदुङै थुलुंगानायजों हाबाफारिखौ बिराद थांखियारि भाबै जोंनि गासैबो मानगोनां सारमोन आरो जोंनि कमरेड नोंथांमोन बेनिफ्राय आरोबाव उनावहाय बे हाबाफारि दङ बे हाबाफारिखौबो जोङो मोजाङै मोजां आंबो गोरबोनि अनलायनाय आरो गासैबो मोनफ्रोमबो खामानि आरो बोसोनफ्राव माने मोजाङै बे हाबाफारिया दिनै जोङो बुथुमबाय आरो दिनैनिफ्राय जोङो गोदान मोनसे जारिमिन रुजुसिगोन बेनि जाहैबाय जोंनि फरायसालियाव सुबुंजों मिलायनानै अनलायनानै दिनैनिफ्राय जों रंजासिगोन जायखिजाया बेरामानो जापानिज एनकेफेलाइटिसनि आखुथाय जानो हागौ आरो बे बेरामखौ होबथानो थाखाय आसाम सरकार आरो राष्ट्रीय स्वास्थ्य अभियाननि दैदेननायाव 15 निफ्राय गासै 65 बोसोर बैसोसिम साफ्रोमबो सुबुंनो टिका होनायनि राहा लानाय जादों। जोबोद थाबैनो क'क्राझार जिल्लायावबो जापानिज एनकेफेलाइटिस बेरामनि टिकाकरण होनाय जागोन। गोर्बोआव थानाय हिन्जाव आरो गोब्राब बेरामाव गोलैना थानाय रोगिफ्राबो डाक्टारनि बोसोन लानानै टिका लानाया गोनांथार। फै जों गासैबो बे टिकाकरण बेबस्थाखौ बोजबनानै जापानिज एनकेफेलाइटिस बेरामखौ होबथानो नाजानि।